जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौरांगिरि मेल लिंनायनि थांखियानो जाहैबाय दा बावैसो बेनामि लाइजाम जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनिसिम दैथायहरनाय बे लाइजामनि सायाव जोंबो बुंनो गोनां दं होननानै जों साननानै लादों। दा जों जिल्ला आफादा सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे लाइजामखौ नुनानै बा ससियेल मिडियायाव जोङो मोननानै जोबोरैनो दुखु मोनदों आरो हारिनि थाखाय बेयो मोनसे लाजिथावना जादों होननानै जोङो साननानै लादों। बेनिखायनो जोङो खावलायनो नागिरदों बिथांमोना जुदि बर' थुनलाइ आफाद, फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा माबाफोर जुदि बिथांमोननि मथै गोरोन्थि मावनाय नुदोंब्ला बे गोरोन्थिफोरखौ फोसाबलायनायनि थाखाय मोगा मोगि गाव गावनो माने नुजाथिलायनानै बाथ्राफोरखौ बुंलायब्ला निस्सय हारिनि थाखाय जोबोद मोजां जागौ होननानै जों साननानै लादों। बेबायदि बेनामि बा नाम गैयि एबा दैथायहरग्रा असे मुंखौ फोसावजायि लाइजामफोरखौ हरलायनानै माने गोदोनि मोनसे समनि बे थासारियासो जोंनि बर' हारिनि गेजेराव लाबोजाहांफिननाय बायदि जों नुना मोनदों। बेखायनो जों बुंगोन दिनै बिथांमोना बेबायदि हारिनि थाखाय हारिनि माबा मोनसे खहा जानो गोनां सोरबा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा मावनायखौ नुदोंब्ला माने थियै रोखा रोखानो बेफोरखौ बुंफोरलायनानै गाव गावनो सावरायलायनायनि गेजेरजों बेबायदि गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनायखौ जों लुगैयो आरो। नाथाय आन्दोआव थानानै बेबायदि सोरखौबा हुमखि होनानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंलायबा सोरनोबा पार्सनेलि लाइजामखौ हरोब्ला लाइजाम दैथायलायोब्ला दिनै मिरु आफादनि गाहाय नेहाथारिखौनो बा गाहाय नेहाथारिखौनो सोरबाया हुमखि हरबाय जेनेबा गाबोन गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौबो बेबायदिनो सोरबा हयथ' नाजागोन आरो बेखौ नुनानै गुबुन सेकेन्ड पार्सना बा थार्ड पार्सना बे खाबुखौ लागोन होननानै बे खाबुखौ बै दैदेनगिरिफ्रा जायफोरा सकल दैदेनगिरि बिथांमोना खाबुखौ होगोन होननानै गुबुननो खाबुखौ होगोन होननानै जों सानो आरो। बेखायनो जों खावलायदों बिथांमोना दाबो हारिनि मोजांनि सार्थआव हारिनि मोजां खामानि मावनो ओंखारनायनि सार्थआव बिथांमोना बेबायदि दैदेनगिरिफोरखौ माने बांसावनाय बा बिदिनो हुमखि हरनाय बे लाइजामफोरखौ होनाङा होननानै जों खावलायनो लुगैदों आरो बे गेना गोरोन्थिफोरखौ बेबायदिनो सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनो बा सुस्रांजानायखौ जों लुगैदों आरो। दा जों मा बुंगोन दिनै बेबायदि लाइजाम हरनांगौ जानाया थारैनो हारिनि थाखाय जों दिनै लाजिथावना जादों होननानै एबा मुगैथावना जादों होननानै जोङो जिल्ला आफादा बिथांमोनखौ जायफोरा बेबायदि खामानिखौ मावनो ओंखारदों बिथांमोनखौ जोङो खावलायदों बिथांमोना बेबायदि खामानिखौ आरोबाव सेकेन्ड टाइम आरो नैथि खेबनि थाखाय आरो मावा रावबो दैदेनगिरिफोरखौ बेबायदि बेनामि लाइजाम हरनायनि जि
खामानि मावदों बे खामानिफोरखौ मावा जुदि नोंथाङा जुदि गमायैनो जुदि साहस दङब्ला बबेबा मोनसे आफादनि बबेबा सोरबा लिडारनि सायाव बाथ्रा बुंनो गोबां राहा दङ ससियेल मिडिया दङ फोसावदिं लामाफोर दङ बेबायदिनि गेजेरजों जाहाथे हारिनि दैदेनगिरिफोरनि गेना गोरोन्थिफोरखौ माने बुंनानै हारिखौ फोसाबनो थाखाय बा हारिनि खामानि मावनो थाखाय गाव गावनो ओंखारबोयो बेखौनो जों खावलायदों दा बिथांमोना बि नायथाव आरो एन गला मुङै बे लाइजामखौ हरदोङो बे लाइजामनि गेजेरजों बिथांमोना नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद बिथांनिसिम बे लाइजामखौ हरदोंमोन दा बेखायनो जों खावलायदों दा बिथांमोना बेबायदि लाइजाम हराब्लासिनो गुबुन गुबुन मिडियानि गेजेरजों एबा गाव गावनो माने हारिनि साफा साफा मावथि हिसाबै नुजाथिनानै सोरबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनो नाजायोब्ला गाहाम जागौ आरो जों बेखिनिखौनो खावलायबाय क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन